हेल' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि डिजि क्रिएसन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। बेजों लोगोसे दिनै आं नोंथांमोननो गोदान भिडिअ देखायनो नागिरदों। बेनो जाहैबाय GPS बा गुगोल मेपखौ माबोरै नायो। नायनोथ' बयबो रोङो नंगौ, नाथाय नोंथांमोन खाथियाव थायोबा माने जेनेबा माबायदि नायनांगौ बेखौ माबोरै खालामनांगौ, जेनेबा नोंनो माबा मोनसे नांगौ नोंनि खाथियाव, नाथाय नों जायगाखौ मिन्थिया आरो साखाथि फाखाथियाव नोंनि मा मा दङ बेफोरखौ माने नोंथांनो गोनां जानाय बुस्थुखौ नोंथाङा नागिरनानै लानो हागोन। बे मोनसे इजि प्रसेस दे नोंथांमोन, आं बेखौ खोन्थानो नागिरदों नोंथांमोन। जेनेबा नोंनो पेट्रल पाम्प नांगौ बा माबा मोनसे रेस्टुरेन्ट नांगौ, हटेल नांगौ, बेयाव खाथियावनो नोंथांमोना माने नागिरनानै सार्च खालामनांलाया आरो माने बेसे खाथियाव नोंथां थानायनि बेसे गोजानाव दं बेखौ मोनगोन आरो। स' नोंथांमोन नायदो, गिबियाव नोंथांमोना नोंथांमोननि बे गुगोल मेप दङ ना, नै मेप बेखौ खुलिना लादो। बिनि उनाव बिदि अपेन जागोन, बियो बिदि अपेन जानायनि उनाव नै बेखौ ओरै बोख्लायोबा माने एक्सप्लर नियार बाय दंना, बेवहाय नायदो रेस्टुरेन्ट। नै नोंथाङा रेस्टुरेन्टआ कपि नै ओमफ्राय बार ओमफ्राय नै बिदिनो दं आरोना। नोंथाङा रेस्टुरेन्टसफोरखौ माने जेनेबा माबा मोनसे अबेबा बेरायनो बा रेस्टुरेन्ट माबा मोनसे जानो गोसोब्ला नों माने बेसे गोजानाव दङ बेयाव नायनो हायो आरोना। सापस एगजामपोल आं थुनायसै दे रेस्टुरेन्टआव, नै खाथियाव 3.5 किल'मिटार गोजानाव दङ, नै 0.1 मिटारल' नै बेवहाय दङ, बुहुद खाथियाव दङ आरो, नै आंनि खाथियावनो दं आरो नै। स' बिदिनो नायनो हागोन आरोना नोंथांमोन। आरो नायलांबावदो, जेनेबा नै एटिएम नांगौ, नै पेट्रल पाम्प, नों गारियाव थाव सोनोबा पेट्रल पाम्प दङ ना, बेयावनो होनो हागोन। आरो नोंथाङा मा मा नांबावगौ, नैबे मर दंना नै ग्रिन कालारनि मोनथाम दट दटनो, बेयाव थुदो। बेनि उनाव नै मा मा दं ओंखारजोबखागोन बावनो, food and drink, restaurants, bar, coffee, delivery, बिदिनो टेक्सवे बायदि बायदि दं आरोना। टेकवे बहुद दं, नै जिम टिम दंजोबो, नै साफा दं गाहायाव, नोंथाङा नायबानो नुगोन आरोना। शपिं मल माबा माबि दंजोबो, नै कार डिलार माबा माबि दंजोबो, गार्डेन थार्डेन साफा ना, इलेक्ट्रिक मा जाखो बे इलेक्ट्रनिक्स, बाहाय नायबानो मोनगोन आरो नोंथांमोन। बे नै नोंथांमोना जेनेबा गुगोल मेपखौ खेवोब्ला बेयाव नायोब्ला माने नोंथांमोना थाबनो माने जायगाखौ नागिरनो हागोन आरो मा मा दं नोंथांनि खाथियाव। रेस्टुरेन्ट, पेट्रल पाम्प, ATM, नैबे महरावल' थुनांगौ दै नोंथांमोन। आदसा, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, माने जाय रोङि बिसोरनि थाखायसो दे, गोरोंखानि थाखाय नङा। स' नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोन, जेबो नङा। नाथाय नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय। बाय बाय।